बर'नि मुंदांखा इउटुबार नालि जायखौ जोङो इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड होननानै सिनायनो मोनो। दा बिथांनि भिडिअखौ जों दान्दिसे नायग्रोना लानोसै। बावखुंग्रि क'क्राझार बावखुंग्रियाव गाखोनानै बिथाङा ओरैबायदि मोसाना फैबाय, होखावना जोबना फैबाय। दा थिग बेबायदिनो जोङो मोसानायखौ नायना लानोसै दान्दिसे। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायग्रो, ओमफ्राय कमेन्ट खालाम नोंथांमोना मा बुंनो गोसो। बर'नि भिडिअ बानायदों, नोंथांमोना एसे भइसखौ बोरैबा खोनागोन। दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायग्रोबाय। भिडिअखौ दान्दिसे नायग्रोना लादो। बेखिनिसै। दा नोंथांमोना नुखाबाय। जायफोरा बावखुंग्रियाव थांदों कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय। बोरै मोनखो, देग्लाय मानसि जादोंना जायासै, सिगां खनसे बोरै जादोंमोन, मोजां जादोंना जायासै देग्लाय हाजोआव गाखोनानै नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय। दायो गोबां मानसिया थांदों, जोङो गोबां मानसि थांनाय नुदों, इउटुबाव भिडिअ नुदों। दा नालि बिथांखौबो नुबाय मोसानाय, ओमफ्राय गोबां इउटुबार नुदों, ओमफ्राय एक्टर एक्ट्रेसखौसो नुनाय जायाखैनो आरोना खायफा मानसिफोरा। दा बेनोसै। दा बैसागोनि दिनाव एक्टर एक्ट्रेसआ थांनाय बिजि थायो, एलबाम गानाय, भिडिअ फिल्म गानाय बेफोरबायदिनो माबा थायो आरोना। स' भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना बोरै मोनखो कमेडियान हिसाबै एबा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय आरोना। बेनोसै। जोंना गोजान जायो बे लोगोफोर बावखुंग्रियाव थांनो गोबां गोजान जायो, बेनिखायनो थांनो हायासै आरोना। थांगोन, थैयासान्दि नुगोन आरोना। मालाबा समाव जोंबो थांगोन गोजानबाबो। मानसिया मोजां थायोब्ला खेबसेबाव थांगोन। दा बेनोसै। भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। हर जाबायबो, भइसआ क्लियार फैयाखै लोगोफोर, उन्दुनोबो ओंखारबाय। नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो। हाजो सायालागै सोर थांना फैथारनाय, सोर गिदिंफिननाय। गरमाव हाजो सायालागै थांनो हाया होननाय खोनानो मोन्दों आं। सोरबा मेङो नालाय, गोबां गोजौआव दङ पाहारा, बेफोरबायदिनो गोबां मानसिया बेरायफिनना फैनो गोनां जायो। दा बेखौनो गोबाङा बुङो, आं थांनो हायासै, आं सायालागै थांनो हायासै।
Nah.